1432 कुंगुराजा मायथाइ गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बिजनी दखरा देग्लाय दखरा एबसुआ 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ मैयानिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों आरो दिनैहाय गोनांथार हाबाफारि बैसागु मोसानाय हाबाफारि बेवहाय जोङो मोननै आयदा खालामना होनाय जादों मोननै थाखोआव जोंनि सेंग्रा सिख्लानि हान्जा लोगोसे हाबा जानाय आइजोआनो जा हौवायानो जा हाबा जानायफोरनि मोनसे हान्जा बेबायदि जोङो खालामनानै बैसागु मोसानाय बादायलायनायखौ लानाय जादों गासै मोन 24 गामि आरो क्लाबनिफ्राय बादायारिफ्रा मोसाखावरि बिथांमोना बाहागो लाफैदों सेंग्रा सिख्लानि हान्जाया मोन 11 आरो बाखिया गासै बिहामजो हान्जा बिथांमोना बाहागो लाफैदों गुबुन बोसोरनि रुजुनायाव देग्लाय बांसिनै बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बिजनी ओनसोलनि बिजनी नोगोरनि आरो गासै बिजनी ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना गोबां लैहोर लैहोर फैनानै जोंनि बैसागो फोरबो फालिनायाव गाजा गोमजायै मदद होफैदों बेनि थाखाय जों साफ्रोमबो बिजनीनि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो साबायखर बावबाय सानसुमै बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों बेजों लोगोसे जोङो बिजनी दखरा एबसुआ 4थि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौबो जोङो लानाय जादों आरो जोङो गुबुन बोसोरनि रुजुनायाव बांसिन रायजो राजा बांसिन फरायसाफोर बांसिनै सानसुमैफोर बाहागो लानाया जोङो सानो नैबे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायनि गेजेरजों बेयो मोनसे गोसो बोथावना हाबाफारि जोङो बुंनो सानो दा बेवहाय जोङो मोनसे गोनांथार सानस्रिजों बे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनायखौ जोङो लानाय जादों जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि फरायसाफ्रा जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बैसागो थिलियाव फैनानै जाहाथे खालि बैसागो मोसानाय नायनाय बैसागो रंजाफैनाय बेखौल' खालामालाबानो जोंनि बैसागो फालिनाय फोरबो फालिनायाव फैनानै माबा मोनसे गोदान आयदा सोलोंलांनो हायो नामा बा बिनिफ्राय जोङो माबा मोनसे सोलोंनानै माबा मोनसे गोदान सानस्रि जोङो मोनलांनो हायो नामा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों मोन 14 दालाइ आफादनि गेजेराव बे दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दङ दिनैहाय अक्सिगुरि दालाइ आफादा बर'नि दामनाय देनाय बे आयदायाव दिन्थिफुंगासिनो दङ जोंनि थुरिबारि दालाइ आफादा इसानसालि बर'नि इसानसालियाव मा मा थानो नांगौ जि दानायाव मा मा बाहायो बेखौ दिन्थिगासिनो दङ सा बिजनी दालाइ आफादा एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै बिदैनिफ्राय लानानै बेसेबां थाखोनि एम्फौनि रोखोम थायो लोगोसे बिनि फिथोबनिफ्राय माबोरै खुन्दुं लुनानै इन्दि जि दानाय जायो बेखौ दिन्थिगासिनो दङ सुबाइजार दालाइ आफादा बर'नि संनाय खावनाय बर'फ्रा मिथिंगानिफ्राय बुथुमनानै लानाय ओंख्रिफोर जोङो बायनानै जायामोन जोङो गुबुन हासारनि मैगं जायामोन गासैबो मिथिंगानिफ्रायनो बुथुमनानै जोङो बर'फ्रा मैगं बाहायोमोन 100निबो बांसिन मैगंफोरखौ बुथुमनानै बिथांमोना दिन्थिगासिनो दङ बेनि उनाव जोंनाव जोंनि GI मोननाय जोंनि GIखौ जोङो मालिपारा दालाइ आफादा दिन्थिगासिनो दङ 21 आइटेमाव जों बर'फ्रा जे GI मोनबाय बेखौ जोंनि गोदान जोलैया मोनथिनो नागिरा जों बेखौ सोङोबा जोङो ओंख्रिखौ सोङोबा खोन्थानो रोङा बेखायनो नैबे बैसागो थिलियाव फैनानै बर'फ्रा 21नि मा आयदायाव GI मोननाय जाखो बेखौ दिन्थिनो थाखाय जोङो बेयाव नाजानाय जादों लोगोसे बर' बाजार दालाइ आफादा माइ सौनाय खुनाय बर'फ्रा मिलाव होआलाबानो मेसिनाव सौआलाबानो माइखौ न'आवनो उवालाव सौनानै खुनानै बे माइरंनिफ्राय जों मा बानायनो हायो बे गासैखौबो दिन्थिनाय जादों बेवहाय दिन्थिगासिनो दङ लोगोसे जोंनाव बर' बाजार सोलोंसालिमाया औवानि जेसेबां जोंनाव हेबनाय आइजें आइलाफोर दङ हेबनाय दानाय आइजें आइलाफोर दङ गासै बिथांमोना 115 जोङो औवानि बाहायग्रा बर'फ्रा बाहायग्रा आइजें आइलाफोरखौ बिथांमोना दिन्थिनो हादों बेनि अनगायैबो जोंनाव हाथासुनि हाबा बिजनी सोलोंसालिमाया हाथासुनि हाबाखौ दिन्थिगासिनो दङ बर'नि हाथासुनि हाबाया गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय बेयो आजै आजौमोननि समाव हाथासुनि हाबायाल' दंखायोमोन बर'फोरनाव नाथाय बे हाथासुनि हाबाखौ जोङो बावलांनो नागिरबाय बेखायनो हाथासुनि हाबाया माबोरै जायो माबोरै खालामो बेखौ जोङो दिन्थिनो नाजानाय जादों लोगोसे जोंनाव ना हमनाय सारनाय गोबां आदब खायदाजों ना हमो बर'फ्रा बेखौ जोङो दिन्थिनो नाजानाय जादों लोगोसे संक्रान्ति सान फालियो मोसौ थुखैनायनि मोसौ बैसागो बेखौबो जों दिन्थिनो नाजानाय जादों आरो लोगोसे जोंनाव बर'नि न'खर मागो फोरबो फालिनाय 7 सान बैसागु फालियोमोन बर'फ्रा गुबुन गुबुन मुं होनानै बेखौ जोङो दिन्थिफुंनायाव जोङो लानाय जादों देग्लाय 14था आयदानि बे दिन्थिफुंनाय बे सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों साफ्रोमबो इयुन जोलैया माबा मोनसे गोदान सोदोब गोदान आयदा गोदान मुं मोनलांगोन सोलोंलांनो हागोन
जोङो बेखौ बेनिफ्राय आसा खालामदों आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानै बिजनि दख'रा एबसुआ थांनाय 4 बोसोरनिफ्राय रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ एसे आलादा रोखोमै बेहाय रंजानायबो बेहाय सोलोंथाइबो बेहाय जोंनि आसार खान्थिफोरखौ सोलोंलांनायनिबो मोनसे खाबु जोङो बानायनानै होदों। दा बेखायनो देग्लाय साफ्रोमबो बिजनि रायजो राजा बर' रायजो राजाफ्रा जोबोद आंगोजों अनसायनानै देग्लाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे 16थि रंजालि बैसागुखौ मोजाङै जाफुंसार होबाय। बिनि थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। जोङो गेदेरफोरनिसिम खुलुमनाय बावदों, लोगोफोरनिसिम हामलायनाय बावदों आरो उन्दैफोरनिसिम अननाय जासिदों आरो इयुनावबो जोंनि बे रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै खुंफुंनायाव बयबो मदद होलांगोन बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनाय जाबाय।